खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आं निहा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। 2025-26 मायथाइनि असम साहित्य बान्था आरो साहित्य पेन्सनखौ फोसावबाय। बरमायाव बिपिएफनि सुबुं गौमा रोजा रोजा सुबुङा बाहागो लादों। डिमाकुसियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। 2026नि बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफआ बिजेपिजों गोरोबथा खालामा रिहन दैमारि। काछाराव 3 कौटि बेसेननि जाबा टेब्लेट जब्द। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम सरकारा 2025-26 मायथाइनि असम साहित्य बान्था आरो साहित्य पेन्सनखौ फोसावबाय। 2025 मायथाइनि साहित्य बान्थानि थाखाय सा 18 लिरगिरि आरो साहित्य पेन्सननि थाखाय सा 10 गागि लिरगिरिफोरनि मुंखौ सायख'नाय जादों। सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ ससियेल मिडियानि गेजेरजों बे बाथ्राखौ शुक्रबारखालि फोसावदों। आसामाव थुनलाइनि बिथिङाव गेदेर बिहोमा होनाय लिरगिरिफोरनि सिनायथिनि थाखाय होनाय साहित्य बान्था आरो साहित्य पेन्सननि थाखाय सायख'जानाय लिरगिरिफोरखौबो सोलोंथाइ मन्थ्रिया ससियेल मिडियानि गेजेरजों साबायखर होयो। 2025-26 मायथाइनि साहित्य बान्थानि थाखाय सायख'जानाय लिरगिरिफोरा जादों फणीन्द्र कुमार देव चौधुरी कामरुप मेट्र, डक्टर सूर्यकान्त हाजरिका कामरुप मेट्र, किशोरी मोहन दास बरपेटा, पूर्ण कुमार शर्मा विश्वनाथ, अर्पणा कुंवर डिब्रुगढ़, आशुतोष दास हाइलाकान्दी, डक्टर पूर्ण भट्टाचार्य कामरुप मेट्र, सजल पाल कामरुप मेट्र, उर्मिला चक्रवर्ती कामरुप मेट्र, भवेन चन्द्र कच कार्बि आंलं, शारदा प्रसाद मुसाहारि क'क्राझार, गुरमाल्य सिंह नगाव, फणी केरी शिवसागर, डक्टर जतिन बरुवा सनितपुर, सुभाष चन्द्र सिन्हा श्रीभूमि, बरुवा कान्त ब्रह्म तामुलपुर, गिरीश सान्दिकै तिनसुकिया आरो सुबर्णा सयकिया गलाघाट। गुबुन फारसे 2025-26 मायथाइनि साहित्य पेन्सननि थाखाय सायख'जानाय गागि लिरगिरिफोरा फारियै गुन्जन कुमार फुकन बिश्वनाथ, दिलीप चन्दन शर्मा कामरुप मेट्र, शान्तनु कौशिक बरुवा कामरुप मेट्र, मिहिर देउरी कामरुप मेट्र, रन्जित हाजरिका कामरुप मेट्र, शशिधर देउरी लखिमपुर, कमल कुमार जैन नलबारी, सनबर बरुवा तामुलपुर, जतिन मरान तिनसुकिया आरो थानेश्वर गयारी कार्बि आंलं। फैबाय थानाय 2026 मायथाइनि आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय जानजि खाफ्राबाय बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय बिपिएफ दोलोआ। बेनिनो बाहागो महरै शुक्रबारखालि बिपिएफ दोलोनि बानजायनायाव आरो बिजेपिनि मदद खालामनायाव बाक्सा जिल्लानि कदमथलायाव मोनसे गेदेर सुबुं गौमा खुंनाय जायो। बिपिएफ आरो बिजेपिनि बे सुबुं गौमायाव रोजा रोजा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। कदमथलायाव खुंनाय बिपिएफनि सुबुं गौमाखौ लाइमोन बिपिएफनि आफादगिरि रिन्जय बर'आ बेखेवनानै होयो। बे सुबुं गौमायाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारी, बिटिसिनि इएम, एमसिएलए आरो गोबांसा दैदेनगिरि बिजेपिनिफ्राय पल्लभ लोचन दास, बारग' मन्थ्रि आरो एमसिएलए रेखारानी दास बर'आ बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बारग'लांनाय बिटिसि बिसायख'थियाव रायजो राजानि सिगाङाव होनाय रादायफोरखौ सुफुंजोबनो थांखि लादों बिपिएफ दोलोआ। गावनि बिबुंथियाव हाग्रामा महिलारिया बुङोदि दासान्दि बिटिसिनि आखायाव 250 कौटि रां दं आरो बे रांजोंनो गासिबो जौगाखांनायाव जाथावना नङा। बबेखानि खम समनि गेजेरावनो उदालगुरि जिल्लायाव मिनि सेक्रेटारि, बाक्सा जिल्लायाव गंसे सेन्ट्रेल इउनिभारसिटि आरो उदालगुरियाव गंसे स्टेट इउनिभारसिटि गायसंनाय जागोन होननानै हाग्रामा महिलारिया फोसावदों। गुबुन फारसे एबसु आफादगिरि दिपेन बर'आ महागियाननि दिन्थिनानै फरायसुला फरायसुलिफोरखौ सोमावसारनो लांदों होननानैबो हाग्रामाया गोख्रों रावजों अजद होयो। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेर आरो मानसिनि दाङाबाजिया गोख्रों जानायखौ नुनो मोन्दों डिमाकुसि ओनसोलाव। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला उदालगुरिनि भारत भुटान सीमा ओनसोलनि माखासे गामिफोराव हाग्रानि मैदेरनि उदखार खालामफैनायाव माखासे जेंना सोमजिहोदों। आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेर फालोआ थागिरिफोरनि माखासे नखरफोरनि न' बां थेर बेथेर खालामनायजों लोगोसे आबाद फोथारफोरखौबो खहा खालामदों। बेनि अनगायैबो माखासे सुबुङा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ गोमाबाय। बामुनजुलि, डिमाकुसि, पानेरी, बरंगाजुलि, कसुबिल, नालापारा, कालिकला, टेंकी बस्ती, धरमजुलि, तेलियापारा, बाग्रिताल, राजागर, फुटियासां, ननयपारा, औरंगाबादी, आटारिघाट, बदलापारा, सोनाजुलि, गितिबारि आरो गुबुन गुबुन सीमा ओनसोलफोराव मैदेर हाबसनफैनायखौ थाद'नाय गैयै नुनो मोननाय जादों। बिपिएफ बिजेपि गोरोबथानि सायाव बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारिया। फैबाय थानाय 2026 मायथाइयाव जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिपिएफआ बिजेपिजों गोरोबथा खालामनाय नङा। बिपिएफ बिजेपिनि गोरोबथानि सायाव बे गेदेर बाथ्राखौ बुंदों रिहन दैमारिया।
मख'नो गोनांदि 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बिपिएफआ बिजेपिजों गोरोबथा खालामा। बिनि सोलाय बिटिसिनि जौगानायखौ नोजोर होनानै जाय दोलोआ बांसिन मासि देरहागोन आरो सोरखार दागोन बिपिएफआ बेजोंनो थाफागोन आरो आखाइ हमगोन होननानै रिहन दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बेनि अनगायैबो 2022नि बिधान सभा बिसायख'थियाव बिपिएफआ बिटिसिनि बाहेरायाव थानाय बियाबफोरावबो निजायै बिजाथि होनायनि सायाव सानगोन होननानैबो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रिहन दैमारिया बुंदों। ड्राग्स आरो निसा गोनां मुवानि हेंथायै काछार पुलिसनि जाफुंसार अपारेशन। काछार जिल्लायाव गोबांथार बिबांनि निसा गोनां जाबा टेब्लेट जब्द खालामदों। रिपर्ट बादिब्ला काछार पुलिसआ होबथाजानाय 10,000 जाबा टेब्लेटफोर जब्द खालामदों आरो बेनि बेसेना खमैबो 3 कौटि रां जागोन होननानै आन्दाज खालामनाय जादों। बेजों लोगोसे नामजुल हक मजुमदार मुंनि 23 बोसोर बैसोनि सासे साप्लायारखौबो पुलिसआ हमदों। पुलिसनि रिपर्ट बादिब्ला शुक्रबारखालि पुलिसआ मोनसे फोथायथाव खौरांखौ बिथा खालामनानै सिलचरनि बेरेंगा खोन्दो 3 ओनसोलाव अपारेशन खालामनानै नामजुल हक मजुमदारनिफ्राय 10,000 जाबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हायो। गुबुन फारसेथिं कार्बि आंलं जिल्लानि मानजा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय मेन रंपुर गामिनि साखाथिनि लांफकु लामायाव पुलिसआ सिग्रोमनानै गंसे बलेर' निय' गारिनिफ्राय 489 ग्राम हिर'इन जब्द खालामदों। मोन 39 साबोननि बाक्सुआव सोनानै लाबोदोंमोन आयेन बेरेखा हिर'इनखौ। बेजों लोगोसे पुलिसआ सासे सुबुंखौबो हमनो हायो होननानै सुलुङाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।